बे बिफाङाबोना जि थान्दा होयो गरमाव। हाय लाना थांनो हायोमोनबा न'आव लांनानै गायथारगौमोन आं। हा बिदाया बेयाव मा खालामबाय थाखो? बिफांजोंनो नागिरबाय थाखो ना माखो बिदायालाय? आदसा बेयाव मानो फैदों नोंलाय? नोंखौ नागिरै नागिरै बेयावसो लोगो मोनफैबायलै आदा। मा नागिरखो आंखौलाय मानो नांगौ नोंलाय? आदालाय आंनो फैसा नांगौ जादोंमोन एसे अननाय एसे हरदोब्रा। आइला फैसालाय मा बिफां गोनां बायदि बिबानो मोननांगौ जाखो? गैयालै गैया आंनाव फैसा गैया। अनदोब्रा आदा एसे अनदो आंखौ एसे अनदो। नों अनाबालाय आंहालाय सोरथो दंबावोब्रा बिदा। आंहानो फैसानि मा जादों ना नोङो बाहाय फैसासो सिमां नुफैदों? साला उदां मोनजासेयाव थाखा फैसा हरबावनांगौ आरो आं नोंनो। हरदोब्रा बिदा दिनै खेनसेल' हरदो आंनो अननानै। मानो नांगौ जादों नोंनो फैसाखौ बुंलाय दे। नांगौमोनलै आदा नांगौमोन होद आं बालायलाङो बिदिबाथाय। मा नांगौआथ' बयहाबो जोबखाया। मा नांगौ नोंनोलाय? गाबोन लादो गाबोन हरनोसै आं। आंनो दिनै नांगौमोनलै आदा। नांगौ होनबानो मोनो फैसा बिफां दङ खाब्रबबानो मोननाय। गाबोन लां फैसा एटिएमावसो बख'ना लायनांगौ। आंहा मोसौ दोस्लायनोसो फैदों आंहा मोसौ दोस्लायनांगौ थादे। दाना जारला जाबायना दाना मा खालामबावनांगौ होनबा आंहा खोथा होनानै दोननाय दंमोन दुथुमायजों सिखिरिजोंखौसो दाबायावहाय चावमिन मम' जाहोहैनायनि। दानाबा मा होनना खाथायहरनांगौ होनबा आङो इस जारला जाबायना दाना मा खालामनांगौ होनबा बिमा बिफा गैजायाबाथाय बिदिनो जामारलै माथो खायदा बोराय बाहायनानै थगायनांसिगोन दिनै सानसेखौ। दुथुमाय एन्जरा मा जाखोथाय मानो दाबो सफैदिया? फाग्ला दाबो गुदुं सिंनिफ्रायनो ओंखारबोनो हायासै नामाथाय? जोंखौसो थगायखो ना माखो बेलाय? थगायदोंबाथ' गखाया बे आंजों लान्जायाव हमनानै फिसौ गाहरखागोन आं। आयौ हामारगोनसो आरो नोङो। मा हायासै बेलाय आं रागा जोंनांगौबालाय दहायनिफ्राय नेबाय माथो फैया बेलाय दाबो। नेनोसो बालायलांबायहाय आंबो। दसे नेबावनोसै नामाथाय जा चावमिन मम' जानो लुबैदोंमोन आङो। हावलाय फैगौहाय मा रायखुमाबाय थानायखौनो खोनाफैनोसैसोमोन। हनै फाग्लिफ्रा थांनो ओंखारबारबायासोमोन नोंसोर होनबा थांनो ओंखारबारबायसोमोन आरो। थांनो ओंखाराखैमोनबा माथो गावखौनो 1 घन्टासो नेबाय जोङो। दिनै थांथ'ला दे आंहा उदै गाज्रि जादों खिनो ओंखारबाय थायो थाब थाबनो। दाबो नै आं फार्मासियावसो मुलि लायनो ओंखारबोदोंलै फाग्लिफोरखौलाय थगाया माथो बावब्रा फैसाबो हरजायाखिसै नालाय बिदाजों। जालाहाय दिनैनि दिना बेखारावसो देलायनानै फैदों ओरैनो क्रिम पाउडार लस जाबाय आंहा। थगाय थारदोंसोनदां एन्जरा उदैयानो गाज्रि जादोंना जायाखैथाय? थगायाखै नोंसोरखौलाय मा आं थगायनांगौ फै खिनाय नायफिनबा नोंसोर बिसास खालामा नालाय फैनाय फै। नों खिनायखौ जोंहा नायनांगौ आरो मुगै सुगै गेसाव गोफोन मा जानानै खियो मा जानानै खिया। नोंनि खिनायखौ जोंहा जमायनांगौ आरो सैमाथां माथां गाज्रिफादिनो मुगै सुगै दाहोन लाबायहाय। नांगौबा नोंनि चावमिनबो जाया मम'बो जाया आङो गाज्रिफादि। दे आं उनावहाय नोंसिनो खोन्थाफिनसै आंनि देहायाव मोजां जाग्रोथोंसै आं फार्मासियाव थांग्रोनोसै। फाग्लाखौ बिसास खालामनाय लाहां थगायखाथारदोंसो बे। थौदो थांसै दालाय सान्दुं गोसायाव मा खालामबावनो। आंनि आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा खनसे बुंनायावनो नों एक्सेप्ट खालामखा प्लेस्टरजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो नोंखौ गावख्रुबहैजोबगोन। आयौ जा भाइराल जाखाबाय बे आब' गेमस्रिनि एलबामा जा मोजांखाबो नालाय गानाबो आंहाबो मोजां मोनथारोहाय। मा हारसिं सैमा फाग्लि बायदि नेना नांना रोनावबाय थाखो? माथो ओंख्रि संखो दिनैलाय आंहा ओंखाम उखैनाया हामथारला ओंखाम जानोसैगौ। मा ओंख्रि मोनबाय थानांगौ जाखो सानफ्रामबो बहा? न'फ्राव बारियाव मैगं मावनाय गैया मा गैयानो सानफ्रामबो बायाबानो ओंख्रिखौनो मोना। गैया दिनै खांख्राइ बाथोनसो बेजोंनो जादो जोंबो जाखांबाय दासो। आइसो खांख्राइ बाथोनसो? सोर फाग्लिखौ खांख्राइ बाथोनजों ओंखाम जानाय नुफेरखो? आइसो बोरै खांख्राइ बाथोनजों ओंखाम जानांगौ दे उदैसो गाज्रि जागोनहाय बे। ओरैनोबा एन्जरा जोंखौ उदै गाज्रि जानानै चावमिन मम' जानो दोनलांनो हायाखिसै आरो आंबो जाबावनांगौबाथ' उदै गाज्रि जायोबा थांनोसो मोननाय नङा। अफालाय बेदर मोनलायबायसै हा नों बिनानै लायबानो जाबाय हाथायफ्राव सोरबा हरगोनदां। माथो आंना बिबोनां सनाफ्रा सानैबो बेयावनो दंगारोलाय। माथो गुमै हायथासोलाय। थोद जाम्बि मा होनलाबायो नोंलाय गुमैखौलाय? औलै बे सिखाया जेबो बुजिथारा दाबो। ओमफ्राय गुमैया हारसिङैसो फैदों आरो आब'खौलाय माथो लाबोफादिया? थोद जाम्बि नोंबो दाउ अमा नेनांगौ न'आव रावबो गैयाना। ओमफ्राय जाग्राफोर मेथाइ लाबोदोंना लाबोआखै गुमै? आंहा दिनै ओंखाम जायाखैमोनहाय जि ओंखाम उखैदों माबा खांख्राइ बाथोननि ओंखामखौनो जायाखिसै आं। मा जाम्बि दांसान्दां बुरिलायनानै खाजा मेथाइ नांगौ जाखो नोंलाय? होमबाबो बिगुमैफोर लाबोनाया गोथाव जायो आरो मालाबा लाबोआलासिनो दाफैखा। एबाराव लाबोआबा दाफैखा बिगुमैबाबो न' सिङाव हाबहोनाय नङा आङो खाथेर बाथेर गैया आंजों हो। जाथारलायबाय बेहा खुगा बाराया मा होनखायो हामगौ बेबायदि होनो? बिगुमैखौ होनाबा सोरखौथो होननांगौ सोरथो दं जोंहालाय? दे जाबाय दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ आं बेयावनो फोजोबथ'नाय जालायबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय।